गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि फबनाय जायगायाव मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु आरो इउएन ब्रह्म ट्रास्टनि जथायै बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय जायगायाव बिबारजों गिबियै बिमान बावग्रोयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथाङा मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावग्रोयो। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बिबुंगोरा दिमासा दैबां मोसाहारिया गोजोननि थाखाय गुफुर फारौ बिरहोयो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता इउएन एकाडेमि फरायसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मैया रुनिखाता इउएन एकाडेमि फरायसालियाव बेखेवो। रुनिखाता इउएन एकाडेमि फरायसालिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सानखौ फालिदों। फालिनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा गायसनदों आरो बे गोदानै लुफुंनाय मुसुखाखौ बेखेवनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया लोगोसे बाहागो लायो। बे फरायसालिनिनो बिथोनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म, एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, जिथि दुवार दखरा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, रुनिखाता ओनसोलनि सानसुमैफोर, रुनिखाता इउएन एकाडेमिनि गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे गासै थाखोनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। दुखुनि खौरां, बाक्सा जिल्लायाव सैमा अरजानानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मैनामाथा फोथाराव। सैमाजों अरजानाय सुबुंनि मुङा रबिराम रामसियारिमोन। पशु फिसायाव खामानि मावोमोन। थांनाय 30 एप्रिल खालि हरनि 12 रिंगासो समाव रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रबिराम रामसियारि बिथाङा थांनाय दान मोनथामसोनि सिगां न'आव फिसिनाय मासे सैमा फिसाजों अरजादोंमोन। नाथाय न'नि सैमा फिसाया मोजांखाय एबा फाग्ला नङैखाय अरनाया जेबो जानाय नङा साननानै जेबो फाहामथायनि राहा लायाखैमोन। नाथाय 30 एप्रिल खालि रबिराम रामसियारि बिथांनि सोलेरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जानायाव बिथांखौ बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो जिउखौ रैखा खालामनो हायासै। थांनाय 30 एप्रिल खालि गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एक्स-एनडिएफबिफोरनि थाखाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङाबो बाहागो लानानै जोबनानै दोनजानाय एक्स-एनडिएफबिफोरनि थासारि आरो दुखु दाहानि बागै बुंथिनानै होदों। जोबथेसालियाव थानाय एक्स-एनडिएफबिफोरा बिक्रम दैमारीनो फोरमायनाय बादिब्ला सा 30निबो बारा एक्स-एनडिएफबि बिथांमोना फासिनि अर्डार जानो थांगासिनो दङ। अजय बसुमतारी, बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ फासिनि अर्डार। बिथांमोननि एखे केसजोंनो सा 30निबो बारा एक्स-एनडिएफबिफोरखौ फासिनि अर्डार होयोब्ला बिथांमोनाबो फासिनि अर्डार मोनगोन होनना अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा बुंथियो। जेलाव जोबजानाय एक्स-एनडिएफबिफोरखौ उदां मोनहोनो काउन्सिल सरकारा थोंजों पावार गैया। अब्लाबो एबसु आरो बिटिआर सरकारा थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जोबथेसालियाव जोबजानाय बारग' एनडिएफबिनि सा 52नि सायाव ट्रायल खालामनाया सोलिगासिनो आरो बेनि गेजेरावनो दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सा 5नि हियारिं जागोन होनना फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। आरो बिथाङा बुंबावोदि जेलाव थानाय आरो केसनि मेटारखौ लानानै रावबो पलिटिक्स खालामनाया मोजां नङा होनना बुंदों। खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बिथाङा बुंबावदों दि सोरबाया ससियेल मिडियायाव, सोरबाया इउटुबाव आरो सोरबाया जेलाव लोगो हमदों, नायनानै फैदों, हेडेक जादों, इमोसन जादों, बिनि उनाव सोरखौबा टारगेट खालामनानै रायदों, दल संगठनखौ रायदों, सरकारखौ रायदों। बेबादि रायनायनि जेबो जुक्ति गैया होनना बिथाङा बुङो आरो सरकारनिसिम आपिल खालामनांगौ होनना बुंदों। बयखौबो
आपिलखौ भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम लाखिनांगोन होनना बुंबावो आरो बे केसखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै पावार गैया होनना बुङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।